Hai logoफोर good morning everyone आं Jharbariयाव थांगासिनो दङ आलु बारिखौ नायनो दाखालि मानसिफ्रा होनदों आलुखौ बागान होना आलुखौ बारि आलुखौ बारि होनबाय आं आलु बारिखौ नायनो थांगासिनो हाजिरा दङ गासै हाजिराफ्रा 70 जनसो 75 जनसो दं आरो बेखौ नायनो थांगासिनो आङो अब्ला लोगोफोर अननानै आं बेखौल' खावलायो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम दाबाव साबस्क्राइबबो खालामना हो आरो नायलांबाय था लोगोफ्रा नोंसोरबो फल' खालाम जाहाथे इयुन टाइमाव बेबायदि मावलांफिननो हायो बा मावलांबाय थानो हायो लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम जोबोद रिक्वेस्ट थाबाय